बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ राजखान्थिनि अनगायैबो लाइमोनफोरनि गेलेनायखौबो गोख्रोङै नोजोर होबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। बेबायदिनो दिनैबो 18 नं मानास सेरफां बियाबाव इउपिपिएल दोलोआ जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बेखेवनाय जादों आरो दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै मानास सेरफां बियाबनि सिङाव थानाय पानबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारिखौ गिबि सान गेलेनाय बादायलायनाय महरै बेखेवनानै होयो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बिबुंथि लाखियोदि बर'फोरनि गोबां खना खनला गामिफोरावबो दि गोबां लाइमोनफोरा गेलेनायाव आखा-फाखा थायो। बेफोरबायदि गेलेगिरि लाइमोनफोरखौ आवगाय होलांनो थाखाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायो। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।